दिनै बेवहाय बाहागो लानो हानाय बर'नि माखासे देंखोगिरि बिथांमोन, फावथायगिरि बिथांमोन आरो खौरांगिरि लोगोफोर, लोगोसे रायजो राजा नोंथांमोन। दा गिबियावनो आङो दिनै बे माहारिनि फोरबो रंजालि बैसागु फालिनाय बे हाबाफारियाव बाहागो लानाय आंनि बैसोआव देरसिन साफ्रोमनोबो आङो गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरबाय। आंजों समान आरो आंनि दुइसिननो आङो गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ आङो बावहरबाय। आरो लोगोसे दुलाराय जोंनि माहारिनि साफ्रोमबो सोद्रोमाजों लोगोसे गासैबो माहारिनिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। আজি रङाली बिहुर प्रथम दिन। এই দিনত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই সকলো ৰাইজক লৈ কেন্দ্ৰীয়ভাৱে যি উদযাপন কৰিছে, ইয়াত উপস্থিত হোৱা সন্মানীয় ব্যক্তিসকল, সাংবাদিক বন্ধুসকল আৰু মোৰ শ্ৰদ্ধা ৰাইজ, আজি এই শুভক্ষণত, আজি এই আমাৰ জাতীয় উৎসৱৰ প্ৰথম দিনত মোৰ জ্যেষ্ঠসকললৈ মই সেৱা আগবঢ়াইছোঁ। মোৰ বন্ধু আৰু মোৰ যিসকল কনিষ্ঠ আছে সকললৈ মই হিয়া ভৰা মৰম আৰু মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা মই জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু আশা কৰিছোঁ এই নতুন বছৰত বিটিআৰবাসীৰ লগতে অসমবাসী আৰু বিশ্ববাসীয়ে এটা আনন্দ উলহ মালহৰ এটা পৰিৱেশত সকলোৱে শান্তি সম্প্ৰীতিৰে জীয়াই থাকিব পাৰিব আৰু যোৱা বছৰটোত যিবিলাক দুখ দুৰ্যোগ আমাৰ মাজত অশান্তি যিবিলাক পৰিৱেশ আছিলে সেইবিলাক দূৰ হয়। অহা বছৰত আমি এটা সুন্দৰ সময় আৰু এটা বছৰ পাম বুলি মই আশা কৰিছোঁ। সকলোৰে জীৱনত সফল হওক, সকলোৰে জীৱন মংগল হওক, প্ৰত্যেকটো পৰিয়ালতে মৰম স্নেহ আৰু শান্তি সদায় থাকে, ইয়াৰ কাৰণে মই ঈশ্বৰৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ। दा बे समाव आङो अबंलावरिनि खाथियाव आरज गाबदों जे जोंनि माहारिनि साफ्रोमबो सुबुङानो गोदान बोसोराव मोजां मोनसे थासारियाव थांनानै थानो हागोन, बयनिबो न'खराव अनलायनाय थागोन, बयनिबो जिउआव देरहासारनाय फैगोन आरो थांनाय बोसोरफ्राव जिफोर दुखु खैफोदफोर फैदोंमोन बेफोर अरायनि थाखाय जायखारलांगोन आरो जोंनि जिउआवबो मोजां मोनसे गोजोन थासारिया फैगोन आरो जोङो जाफुंसार जानो हागोन। दा मानगोनां रायजोफोर, आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। बोसोरफ्रोमबो दुलाराय बर' फरायसाफोरा बे फोरबोखौ खुंबोदों आरो दिनै बेवहाय फिन खुंनायाव जों बयबो बाहागो लादों आरो बेवहाय बांसिन गाजा गोमजायै दिनै खुंनायखौ नुनो मोन्दों। जोंनि माहारिखौ जौगाहोनो थाखाय जोंनि गेजेराव अनलायनायखौ जों अराय सम लाखिनांगोन, रंजा बाजाखौबो लाखिनांगोन, हारिमु आरो फोरबोफोरखौ सिबिनायखौ जों अराय सम लाखिनांगोन, अब्लासो हारिया जौगानो हागोन। जोंनि जि कालारफुल कालचार, बर' हारिनि मोनसे समायना रमायना जि हारिमु, बेखौ जों अराय सम फोथांना लाखिनांगोन। आङो थांनाय बोसोराव जोंनि हाबा मावनायाव, राजखान्थि समाजखान्थि एबा गुबुन हाबा मावनायाव सोरखौबाफोर गाज्रि आखल एबा गाज्रि खोथाफोर बुंफ्लांनायनि थाखाय आङो निमाहा बिबाय आरो जों बयबो मोनसे सोद्रोम समाज लुबैयो, आब्रुथि गोनां समाज लुबैयो। जोंनि हारिनि मोनफ्रोमबो जोंनि गोनां जिफोर भेलुसफोर, जोंनि बे गासैबो थांनानै थानायखौ जों लुबैयो आरो हारिनि गेजेराव बे फोरबो खुंनायनि गेजेरजोंनो अनलायनाया फैगोन, आं बेखौ हास्थायदों। आरो बिसेसकै जोङो राजखान्थियाव दङ हिसाबै थांनाय इलेक्सननि समफ्राव सोरखौबा बायदिसिना बुंफ्लांबाय, बेनि थाखाय आङो निमाहा बिदों आरो जों बयबो बिदा फंबाय, बिब' बिनानाव खौसेयैनो मोनसे गोख्रों समाज दानो थाखाय फिसा जोंनि मोनथिफोरखौ नागारलायनानै जोङो मोनसे गोख्रों थांखिजों दावगालांनो हागोन, आं बेखौ मिजिंथिदों। बर' हारिनि जेंनाफ्रा दाबो जोबाखै, जोंनि माखासे मानसिफ्रा दाबो जेलाव दङ। जाय बिथांमोना जेलाव दङ बिथांमोननोबो आङो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बावहरदों। जायफ्रा मुंख्लं जालांबाय, बे मुंख्लं न'खरनिसिम आङो रंजालि बैसागुनि बे बोथोराव आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरदों। आरो बेजों लोगोसे जायफ्रा दिनै फिन हाथियार लानानै फिन हाग्रायाव थांनो होननानै सानदों, बिथांमोनखौ आं बे बैसागु बोथोरावनो खावलायदों जे बिथांमोना न'आव फैफिननांगौ, समाजाव थानांगौ आरो नैबे समाव रांखान्थि सोलोंथाइनि बादायलायनाय बे समाजाव
जोङो हाथियार लानानै सोमावसारनानै जोंनि गेजेराव गाज्रि थासारि लाबोनानै हारिखौ जोङो थेर बेथेर खालामनायसो जागोन। दा बेनिखायनो बयबो जोङो बे समाव मोनसे मोजां सुबुं दारा खान्थिजों मोजां गोजोन थासारिजों बयबो दावगालांनांगोन। हारिनि थांनाय 30-40 बोसोरनि जिखिनि खहा जाबाय, जिखिनि लस जाबाय, बेखौ बोखांफिननो थाखाय नैबे समाव जोङो बयबो जानजि खाफ्रानांगोन आरो खौसेयै दावगालांनांगोन। दा बे बैसागु बोथोराव आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै। दिनै बिटिआरआव थानाय, आसामाव थानाय, भारतआव थानाय आरो मुलुगाव जेरावनो थाया मानो साफ्रोमबो बर' फिसानो आङो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय आरो अनसायनायखौ बावहरनानै बे समाव आङो बैसागु बोथोरनि उइस होनाय हाबाफारिखौ आंनि बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों।